Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा बेनो जाबाय गोदान साख्रि लेटेस्ट आपडेट सफैबावबाय आसाम हेल्थ डिपार्टमेन्टनि आन्डाराव एबा NHM नि आन्डाराव। दा बेयाव जों नायगोन गोदान पस्ट फैदों आरो लोगोसे BTC फरेस्ट भाइभा टेस्ट टिप्स लाबोदों जाहाथे नोंथांमोना जायनोखि गोदान स्टुडेन्ट्स एबा कैंडिडेट्स दासिमबो भाइभा टेस्ट सफैयाखै जाहाथे कनसेप्ट क्लियार जायो आरो लोगोसे हेल्पफुल जायो आं बेखौ लाबोदों। आरो जायफ्रा होबाय थाखायो नोंथांमोनाथ' एक्सेलेन्ट मारिनो हागोन बा नोंथांमोना रोंखागौ। दा जियानो जा बयनिसिमबो बेस्ट अब्ला थाबाय आरो बे भाइभा टेस्टआव माबादि सिस्टेम माबादि कनसेप्ट क्लियार जानांगौ माबादि ड्रेस गाननांगौ बेनि सायाव जों सावरायगोन। फरेस्टल' नङा नोंथांमोननि Gr-3 लेभेलाव भाइभा टेस्ट दङ नालाय बेयाव नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोननो हागोन स्पेशेलि फर निउ कैंडिडेट्स। अके दा जियानो जा जों थांनि फार्स्टआवनो आसामनि साख्रिखौ जों नायग्रोनो। दा जों फैबाय NHM नि अफिसियेल साइटआव साख्रिया फैदों NHM नि आन्डाराव आरो दाखालिसो NM पस्टआ अनलाइन जागासिनो दङ खालामना लादो 1100 नि बारा पस्टआ दङ। आरोबाव गोदान फैबावबाय बेनो जाबाय CHO नोंथांमोना मोनदों कमिउनिटि हेल्थ अफिसार पस्टआव 800 नि बारा पस्टआ दङ। लिंकआ दिनै एक्टिभ जागोन बेखायनो जों गोदान अफिसियेल नटिसखौ बेयाव क्लिक खालामबानो मोननो हागोन। आरो मोजां बाथ्रा थाबैनो स्टाफ नार्सआवबो फैसिगोन बेयाव मानोना DME आव जायनो स्किल टेस्ट होना दोनदों बिथांमोना साख्रि मोनोबा NHM आन्डाराव माने स्टाफ नार्स पस्टआ फैगोन जेरै NM आ फैखाबाय फ्रियावनो खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोननिया सेलारि जाहैबाय नै बेनो जाबाय 27,500 पर मान्थ आरो इयारलि इंक्रिमेन्ट दङ नोंथांमोना मोनगोन। पस्टआ 882 दङ। दानिया बे CHO पस्ट एप्लाइ खालामबा नोंथांमोननि क्राइटेरिया होनोबा BSc नार्सिं खालामनाय जानांगोन नङाबा पोस्ट बेसिक BSc नार्सिं खालामनाय जानांगोन विथ इन्टिग्रेटेड सार्टिफिकेट कर्सआ नोंथांमोना थानाय जानांगोन कमिउनिटि हेल्थ एबा BSc कमिउनिटि हेल्थ रेजिस्टारा नोंथांमोना डाइरेक्टर अफ मेडिकेल एडुकेसनजों जानाय जानांगोन। प्लास मोनसेबाव बेनो जाबाय नोंथांमोननि क्राइटेरियाखौ स्क्रिनशट खालामना ला। मोजां बाथ्रा नोंथांमोना जुदि कर्सआ जोबोबा बेनो जाबाय नै आसाम नार्सेस मिडवाइफ्स इनिफ्राय हेल्थ भिजिटर्स दङ बेजों काउन्सिलजोंहाय नोंथांमोना रेजिस्टार जानाय जानांगोन होमबासो खालामनो हायो। दा STP पस्टआ 36 दङ। अके बेनिफ्राय आनरिजार्भआव 544 दङ बेयावबो थांनो हायो मोजां नाम्बार मोनोबा PWD कैंडिडेट्स नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो। बैसोआ 18 निफ्राय 45 बेनिफ्राय जन वाइसआव दङ बेखौ नायदो नै नोंथांमोननिया। देन सिलेक्शन प्रसेसआ दायो होथ'वाखै माबादि खालामगोन नाथाय स्किल टेस्ट लानानै डाइरेक्ट साख्रिबो होनो हागौ एबा एग्जामबो लानो हागौ बेखायनो उनावहाय बेखौहाय नटिफाइ खालामगोन होनना बुंदों। अके बेनो जाबाय कन्ट्रेक्ट बेसिसआव मिसनाव नोंथांमोना मावबाय थानो मोनखायो नोंथांमोना बाव खुनु माने बिदि होखारनाय गैया मावबाय थानो मोनो आरो नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन। देन स्टाफ नार्स फैयोबा नोंथांमोना 18,000 निफ्राय जागायो बेनो जाबाय स्टाफ नार्स NHM नि आन्डाराव। दा जियानो जा बे नेक्स्ट लेभेलाव 1000 नि बारा पस्टआ फैगोन स्टाफ नार्सआ बेखायनो नोंथांमोना आपडेट नायबाय था। दा फैबाय जों सेकेन्ड आपडेट बेनो जाबाय BTC साख्रि फरेस्टनि फिजिकेल टेस्ट जोब्बाय रिजाल्ट होबाय। दा जोंहा दङ भाइभा टेस्ट दङ ग्रेड 1 आरो गार्डआव दङ ना भाइभा टेस्टआव नाम्बारथ' होनाय गैया दा बेखायनो जि हायो नोंथांमोनजोंहाय हेल्प खालामनो नाजागोन। जायनोखि गोदान कैंडिडेट्स दङ दासिमबो भाइभा टेस्ट होफेराखै नोंथांमोना माबादि होनांगौ गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ माबादि आइडिया बेखौहाय नोंथांमोना गोबां बिगासिनो दङ बेखायनो नोंथांमोनजोंहाय लाबोबाय लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय PDF खालामनानै नोंथांमोना लाबोदों जाहाथे बेखौ डाउनलड खालामनानै एबा स्क्रिनशट खालामनानै कनसेप्ट क्लियार जानानै नोंथांमोना थांनो हायो। दा मोनसे बाथ्रा गोबांथार माने कमेन्ट्स फैयो जे माला रिजाल्ट मोनगोन दासिमथ' अफिसियेलि डेट गैया नाथाय जुलाइआव मोनगोन बेखौथ' जों मिथिखाबाय। आरो सेकेन्ड बाथ्रा जाबाय हमना ला 99%आ गोबांथार सापर्ट खालामदों एन्ड 1% दङ जाय बिथांमोना दासिमबो साख्रि नागिरफेरा। अके माने बिथांमोना इलिजिबोलानो नङा। अके 1%आ माने ओरैबादि हेड कमेन्ट्स खालामो जे साख्रि मोना इन्टारभिउ होना लाब गैया होननानै। थ' आइ डोन्ट केयार आं रावखौबो केयार खालामा जायनोखि बिथांमोना कमेन्ट्स खालामदों बेड टाइपनि आरो जायनोखि कैंडिडेट्स दं नोंथांमोना 100% फकास खालाम नोंथांमोननि इन्टारभिउआव बे 1% नि बाथ्राखौ दाला जे साख्रि मोना लाब गैया होननायखौ इगनोर खालाम। बिथांमोना मा इलिजिबल नंखाया एबा साख्रिनि सायाव जेबो नलेज गैया बेखायनो बिथांमोनखौ एकदम इगनोर खालाम नोंथांमोना फकास खालाम नोंथांमोननि इन्टारभिउआव आरो जायनोखि हेड कमेन्ट्स फैदों नोंथांमोनखौ आइ डोन्ट केयार। जियानो जा जोङो दा सावरायगोन बेनो जाबाय फरेस्टनि भाइभा टिप्सनि सायाव जोङो PDF फाइलखौ दायो नायनोसै। दा बेनो जाबाय 2024-25 ओंखारनाय बेनो जाबाय BTC फरेस्टनि साख्रि टटेल पस्टआ 414 दङमोन। दा जोंहा 84 दङ जोंहा फरेस्टआ ग्रेड 1 आव आरो 330 जाबाय जोंहा गार्डआव दङ टटेल 414 पस्टआ दङ BTC फरेस्टआव आरो लोगोसे बे साख्रिया जुलाइनि लास्टआवनो रिजाल्टआ फैनो हागौ बेबायदि मोनदों। अके डेट फिक्स नङा। दानिया नोंथांमोनखौ हेल्प खालामनो नाजागोन जाहाथे जायनोखि गोदान कैंडिडेट्स दङ ना बिथांमोना भाइभा टेस्ट होफेराखै जानांगौ नाथाय खायसे होबाय जानांगौ। अके हमना ला
हमना ला आङो 50% बाइबा टेस्ट होआखै आरो 50% बाइबा होबाय आरो बे जायनाखि 50% दङ माबादि बाइबा टेस्टआव नोंथांमोना डिसिप्लिन एबा मेंटेनेन्स खालामनांगौ बेखौ आं बेयाव नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा बाइबा टेस्टआव नाम्बार होनाय गैया बेखौ जों मिथिबाय स' दानिया ड्रेस कोड माबादि ड्रेस गानोबा नोंथांमोना बाइबा टेस्टआव मोजां नोजोरजों नायजागोन बा पजिटिभ नोंथांमोना पइन्ट्सखौ मोनगोन जों बेखौ नायोबा जायनोखि फिमेल केन्डिडेट्स नोंथांमोना जेब्लायबो ट्रेडिशनेल ड्रेस गाननो हायो जेरै दख'ना बा सारि नोंथांमोना एबा सिम्पल ड्रेस गाननो हागोन एन्ड बेनिफ्राय फर्मेल ड्रेस आरो लोगोसे फर्मेल शु एबा फर्मेल जुथा हौवाफोरा गाननो हागोन मेलाव अके देन बेनिफ्राय जाहाथे खानाय दारिफोरखौ एसे स्टेन्डार्डआव थाङो आरो हिन्जावफ्राबो जाहाथे कालारखौ लागायना थाङा नोंथांमोना जाहाथे एसे माने स्टेन्डार्डआव थाङो मानोना मोनसे बाथ्रा जेब्लायबो अफिस लेभेलाव गाव गावबागाव अफिस लेभेलाव मोनसे स्टेन्डार्ड थायो डिसिप्लिन थायो बेखौ जोङो फल' खालामनांगौ जायो बेखायनो नोंथांमोना फार्स्ट बेसिक पइन्टआ बेनो ड्रेस कोडखौ नोंथांमोना जाहाथे मोजाङै मेंटेनेन्स खालामो अके माने बेयावबो जिनोखि बाइबा टेस्ट लाग्रा इन्टारभिउआरफ्रा नोंखौ नटिस खालामगोन जे बे बिथाङा साख्रि मोनोबा एबा दानो मेंटेनेन्स खालामदोंना खालामाखै बेखौबो नायनाय जायो अके बेखायनो मोजां नोंथांमोना बेखौ फल' खालाम देन बिनिफ्राय सेकेन्ड आपडेट बेनो आं बुंनाया दानिसो रिलेटेड गोनां बेनो जाबाय स्टेन्डार्ड एन्ट्रि लेभेलाव नोंथांमोना बेनो जाबाय स्टेन्डार्ड एन्ट्रि लेभेल विथ फाइल नोंथांमोननि जिनोखि नोंथांमोनखौ बाइबा टेस्टनि थाखाय लेंहरगोन अब्ला स' गासैबो जुदि क्लियार जायोबा डकुमेन्ट्स भेरिफाइड जायोबा बिनि उनाव नोंथांमोनखौहाय एन्ट्रि खालामगोन नालाय बेखायनो एन्ट्रि लेभेलाव जेब्ला नोंथांमोना पेनेल क'डआव थाङोना अब्लाथाय मा एन्ट्रि लेभेलखौबो नोंखौ नायगोन जेरै नों माबादि बडि लेंगुवेजआव माबादि बिहेभाव माबादि नोंथाङा अफिसाव थाबायलांदों बा नोंथाङा पारमिसन लादोंना लायाखै बेखौबो नायो स' बेखायनो जेब्ला हलाव हाबो पेनेलाव हाबो पारमिसना कम्पालसरि प्रायरिटि नोंथांमोना लाथारनांगोन बेनिफ्राय जाहाथे फाइल लानानैबो माबादि थाबायलाङो बेखौबो नायगोन अके बेखायनो मोजां स्टेन्डार्डआव नोंथांमोना थाबायलां जेब्ला थाबायलांगोन अब्ला नोंथाङा हाबैबाय नालाय पारमिसन मोनबाय अब्ला नोंथाङा जिरायनो हागोन जुदि पारमिसन गैयाबा नोंथांमोना सेराव जिरायनाङा अके थ' बेखायनो सिट नोंथांमोना जुदि अर्डार मोनोबासो पारमिसन मोनोबा जिरायनो हागोन आरो जेब्ला जिरायो अब्ला फ्लेक्सिबल एबा कम्फर्ट जनाव नोंनि बायदि जाहाथे मोजाङै जिराय नङाबा बाइबा टेस्टआव नोंथाङा उसुखुथु जागोन अके स' बेखायनो मोजां नोंथांमोना बेखौ मेंटेनेन्स खालाम देन बेनिफ्राय जेब्ला गासैबो कम्फर्ट जागोन गासैबो नोंथाङा जिरायबाय अब्ला मा सेल्फ इन्ट्रडाक्सना बे थाखागोन अके स' बेखायनो सेल्फ इन्ट्रडाक्सनाव फार्स्टआव नोंनि नाम थाबाय बेनिफ्राय फुल एड्रेसखौ बुंनो हाबाय केरबबो होननो हाबाय नोंथांमोननि गार्जेन नामखौबो खोन्थानो हाबाय प्लास नोंनि क्वालिफिकेसनबो खोन्थानो हाबाय आरो जुदि टाइमा एभेलेबलबा नोंथाङा बेकग्राउन्डखौबो खोन्थाफानो हायो नाथाय बे सोनारगोन नोंनि टाइमनि सायाव आरो अके स' बेखायनो नोंथांमोना फार्स्टआव इन्ट्र'खौ मोजां होनांगोन दा बे गासैबो हमना ला बे मोनब्रैया जोब्बाय अके हमना ला बिसिम जोब्बाय देन अब्ला जागायसिगोन माखासे कुइसन लेभेला अके आरो बे कुइसन लेभेलाव नोंथाङा दा बे जाबाय लकेलिटि नलेजआ गोनांथि इम्परटेन्टार दा बेखौ नोंथांमोना हमना ला बाक्सा बा बाक्सा क'क्राझार उदालगुरि चिरां तामुलपुर गावनि डिस्ट्रिक्टनि नलेजआ नोंथांमोना थाथारनांगोन मानो बेखौ सोंनायनि पुरा चान्सेस दङ आरो अके देन बेनिफ्राय बेनो जाबाय नैबे गाहायाव दङ अप्सन लकेल फेमास आर्टिस्ट थायो प्लेयार थायो पलिटिसियान थायो बेखौ जाहाथे नायो एन्ड बिजनेसमेनबो थाबाय पिकनिक स्पट्स बेनिफ्राय टुरिस्ट प्लेसबो थायो देन बेनिफ्राय इम्परटेन्टआ जाहैबाय एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव डिसि एसपि आइएस सार्केल अफिसार बिडिअ थायो स' बेफोरखौ जाहाथे नायो नोंथांमोना एसेबाबो नलेजआ थानांगोन पुरा सोंनाय चान्सआ दङ डिसिखौथ' सोंनाय चान्सआ थाखायो एन्ड डिसिनि फुल फर्म नोंथांमोना जाहाथे नायो जेरैहाय डिस्ट्रिक्ट कमिशनार जाहाथे बेखौ नोंथांमोना नायो अके सिगाङाय माने डिपुटि कमिशनार बुङोमोन दा एक्सुवेलि डिस्ट्रिक्ट कमिशनार बुंनाय जायो बेखौ जाहाथे नायो अके देन बेनिफ्राय कारेन्ट बा ट्रेन्डिं निउस बेखौ नायदो नेसनेल लेभेलनि फेमास इभेन्ट्सफोरखौ नायदो बेनिफ्राय नेसनेल गेम्स एन्ड स्पर्ट्सखौबो नायदो बे टाइपनि कुइसनखौ एबा कनसेप्ट आं जास्ट खोन्थादों नोंथांमोना नर्मेलि रेन्डमलि कनसेप्टखौ खोन्थाबाय बेखौ पिडिएफ फाइलखौ मोननो हागोन डाउनलड खालामनानै वाट्सएप ग्रुपआवथ' हरगोन आङो प्लास स्क्रिनशट खालामनानैबो लाबोन दा बेखिनियानो नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनबाय जानांगौ आरो दंबावो बेनो जाबाय नै नेसनेल लेभेलनि फेमास एबा स्टेटनि बेखौबो नायदो बेनिफ्राय नेसनेल गेम बिटिसि गासैबो नायजोब बिएससि बिटिसि बिटिआर नलेजखौ नोंथांमोना थाथारनांगोन बेनिफ्राय स्किमनि नामाबो नोंथांमोना रोंनाय जानांगोन बिटिसिआव गोबांथार स्किम दङ बे स्किमखौ नायबानो जाबाय जेरैहाय बड'लेण्ड पिक मिसन बड'लेण्ड सेरिकालचार मिसन बड'लेण्ड हेन्डलुम मिसन बेनिफ्राय हमना ला सुपार 50 गोबां रोखोमनि मिसन दङ बेखौ नोंथांमोना जेरैहाय गियान सोरां बिथांखि आलारि सोरां बिथांखि आइ अनसां बिथांखि थ' बे टाइपनिखौ नोंथांमोना नलेज थानांगोन अके देन बेनिफ्राय फरेस्ट रिलेटेड नोंथांमोना कुइसनखौ नायबानो जाबाय आरो लोगोसे भेरि इम्परटेन्टआ जाहैबाय बड' कालचारनि माखासे नलेजआ थानांगोन जेरै मिउजिकेल इन्स्ट्रुमेन्ट दङना जिआइटेक मोननायफोर आरो बे जिआइटेकआ बेसेबां नङा 23 बे टाइपनि नोंथांमोना बेखिनिखौ नायबानो जाबाय मा गोग्लैयो जिखुनु जाया जिआइटेक मोननाय दामग्रा देग्रा बा आइजें आइला बा हमना ला जानाय लोंनाय बे टाइपखौ नायबानो जाबाय एन्ड बड' लिटारेचारनि 18 निफ्राय 19 सेन्चुरि बेखौबो नाय पलिटिक्सनि सायाव नाय बेखिनिखौ लिरबाय आं डाइरेक्टलि
दा जों BTC होनोबा गासै जोंहा MCLA 46 दङ बेनि गेजेराव 40आ इलेक्सन जायो एन्ड 6 खौहाय गभर्नरा नमिनेट खालामना होयो बेखिनिखौ नलेज थानांगोन आरो मिनिस्टार एबा फोरखौ जाहाथे गोसोआव ला डिपार्टमेन्ट वाइसआवहाय बेखिनिखौ नाय देन नेक्स्टआव आसामनि गभर्नर स्पिकारखौबो नायदो बेनिफ्राय प्रेसिडेन्ट सेन्ट्रेलनि बेखौबो नायदो लकसभानि एबा राज्य सभानि जि दङ स्पिकारफोर नोंथांमोना राज्य सभा जा एबा BTC जा एबा हमना ला स्टेटनि जा बा सेन्ट्रेलनि जा बेखिनिखौ नलेजआ थानांगोन आं जास्ट रेन्डमलि कनसेप्ट क्लियार खालामबाय नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाथार जाहाथे बेखौहाय फल' खालामबाय थायो अके दा बेनिफ्राय मोनसे नङा मोनसे कुइसना फैनाय चान्सआ दंखायो बाट बेसिकआ नोंथांमोना थाथारनांगोन दा बेखिनियानो जाहाथे नोंथांमोना एसेब्लाबो हेल्पफुल जाबाय आं सानबाय जायनाखि गोदान केन्डिडेट्स आरो नेक्स्टआव लोगो मोनगोन आरो नेक्स्टआव साख्रिनि रिजाल्ट फैयोबा नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन